गासैखौबो जोंनि गुवाहाटी डिस्ट्रिक्टआव थानाय लोगो बिथांमोनखौ फैनो थाखाय जोङो खावलायदों। गाबोननि थाखाय माने सिम्पुलै गुवाहाटीयाव थानाय एक्स-एनडिपिफ्रा जोंनि बर' हारिनि बिर जोहोलाव बिथांमोनखौ दान्दिसे सम मान होनो थाखाय सिम्पुलै बानायदों आरो। मानो होनोबा गुफुर बिश्वनाथ डिस्ट्रिक्टआव सेन्ट्रेलाव बानायखादों, उदालगुरियाव बानायखादों आरो धुबुरी गवालपारा गावनि डिस्ट्रिक्टआव माने सिम्पोलै बानायखादों। जोंबो गुवाहाटीयाव थानाय एक्स-एनडिपिफ्रा बिर जोहोलावफोरखौ दान्दिसे सम मान होनो थाखाय माने सिम्पुलै बेयावनो गाबोननि थाखाय दा थाम-थिम बानायगासिनो दं आरो। फुटबल गेलेगासिनो दं सेंग्राफ्रा गुवाहाटी बर' गेजेर फरायसालिनि लांगोनायाव आरो गुवाहाटी गोजौ बर' फरायसालिनि लांगोनायाव बे गेलेग्रा फोथारावनो दान्दिसे सम जोंनि बर' हारिनि बिर जोहोलाव बिथांमोनखौ मान होनो थाखाय गाबोन गुवाहाटीयाव थानाय जोंनि एक्स-एनडिपि बिथांमोनखौ नुजाथिफैनो थाखाय दायो जोङो जोंनिनो गासैबो लोगो गुवाहाटी डिस्ट्रिक्टआव थानाय एक्स-एनडिपिफोर बिथांमोनखौ जोङो खौसेयै थानायलाय बेजोंनो जोंहा गाबोननि जितु जोंनि मार्टियार्स डे जेनिखि जोंनि बर' हारिनि गेजेराव जिउ बाउसोमना थांनाय बिथांमोनखौ जोङो गाबोन फुंनि रिंगायाव 8:30 जोङो बिथांमोनखौ मान बावनो थाखाय जों गाबोन लाहार फाहार खालामनाय जादों आरो गासैखौबो जोंनि गुवाहाटी डिस्ट्रिक्टआव थानाय लोगो बिथांमोनखौ फैनो थाखाय जोङो खावलायदों आरो लोगोसे जोङो जेनिखि जोंनिनो गेदेमा बिथांमोनखौ फैनो थाखाय जोङो हांख्रायनाय जादों आरो जितु जोंनि समा एसे आंखालनि थाखाय बिथांमोनखौबो जोङो हास्लाबासै बिनि थाखाय जोङो गेदेमा रायजो राजानिसिमबो जों बिथांमोननिसिम निमाहा बिनाय जाबाय आरो ओरैनोथ' जोङो सेन्ट्रेलाव बिथांमोना खालामनाय जादों गिदिर गहपुराव ओंखायनो जोङो थांनो हास्लाबैलाय जायखिजाया जोङो मोनसे सावरायनायनि गेजेरजों गुवाहाटीयावनो फिसाहैबाबो जों खुंलांनो थाखाय जोङो गासैबो आखायाव लानाय जाबाय। गुवाहाटी बाथौफुरि बर' गोजौ फरायसालि आरो गेजेर फरायसालि बे गेलेग्रा फोथाराव नै दावहारु रोंखा राखा हाथियार हमदों